खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि टपिकआनो जाबाय सानै सेंग्रा आरो सिख्ला सेंग्राबो बुंजाया बेसोरखौहाय दाउदै गोमोनिफ्राय दासो ओंखारदों आरोना गां गोरलै गोरलै जानानै गुलाब बिबारा जेरै गोरलैनिफ्राय ओरै राबै नङा इदि आरो मा होनबावनो बैसोआबो 14-15 बोसोरल' जानो हागौ ओरैबायसा दानिफ्रायनो गाङा ओरै ओंखारबोदों आरो इसोरा ओरैहाय गोरलै गोरलै गां ओंखारबोदों माने हिनजाव गैयाबानो थानो हायि जादों आरो बे सेंग्रा गथ'हा ओरैबायसा न'नि मानसिफोरा सिख्लानि न'नि मानसिफोरा लांनो फैदों हगारनो नागिराखै ओरैबायसा फाग्ला जादों गथ'आ मा होनबावनो गोरना ओरै सेथेबाथाय गाइखेरसो ओंखारगोन गथ'आ सानैहाबो ओंखारगोन सिख्लाहाबो सेंग्राहाबो ओंखारगोन आरोना सानैहाबो ओंखारगोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बिराद भाइरेल जागासिनो फेसबुक पेजाव बे भिडिअआहाय आं सानबाय मा नोंथांमोननो एसे दिन्थिना होनोसै होननानै बेनिखायनो नोंथांमोननिसिम लाबोबाय आरोना आङो आरो बेखौ नोंथांमोना सानाखि आरो होलायबाय मालायनि भाइरेल भिडिअ होननानै नोंथांमोना एसे नायनानै लादो आरो जाय दासो गां ओंखारहांदों एसे बिसोरबो मिथिनानै लादो उन्दै समावनो गोसोथोनाय लाबोबाथाय बोरै जायो मोनखाया नोंसोर दायो हाजार लाबोबाबो उन्दै आगै फंबायमोन नोंसोरा दायो सम जायाखै हाबा जानायनि दा नोंसोरखौ न'निफोराबो हगारखाया मानोना नोंसोरखौ हाबा जाहोबाथाय मा खालामनानै जाहोनो नोंसोरलाय मा मावनानै जाहोनो देहानि लुगैनायनि फारसेसो सुफुंनो हागोन नोंसोरो किन्तु नोंसोरथ' बिमा बिफाखौ मावना जाहोनो हायाना इनिखायनो गिदिर गिलाव जानानै मोजां फरायनानै हाबा जाबानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौहाय नायदो सासे सिख्ला साथाम साब्रै हिनजाव मा कारनाव बे सिख्लाखौहाय खानाय सिननो नागिरदों खिमसिदों मिथिगौ ना नोंथांमोना आं बुंनोसै नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो पुरा नायलांबानो जाबाय बे सिख्लायाहाय बैनि फुवादों लाइन मारियो बैनि फुवादोंबो लाइन मारियो बिराद आखल गाज्रि आरो इनिखायनो खानाय सिनजादों बे सिख्लायाहाय सोरहाबा बिदि गोसो थोनाय दं सिख्लाफोर हाबुदान नोंसोरदोंबो जानो हागौ बेफोरबायसा मानोना आजिखालि रावबो हिनजावा हगारा गावनि हौवाखौ सोरबा सिख्ला सासेया जुदि गोसथोयोबा दुर्गा हेन जानानैहा होसोना थांखायो बिनि हिनजावा खानाय सिनख्लाब जागोन नोंसोरबो हाबुदानखा आंनि भिडिअखौ नायनानै गोसोआव लाखा गारखा जुदि सिख्ला जानानै सोरबा हाबा जानाय हौवाखौ जुदि गोसथोदोंबा फैसा थाखा मोनजानो लुगैदों थाखा फैसा मोनजानो लुगैनानै जुदि गोसो थोदोंबा इमान दुनियाव सेंग्रा मानसि मोजां गोलैना दं मा नोंसोरो खालि बै हाबा जानाय बोरायफोरखौसो मेगन खेबनो मोनो नामा नोंसोरो हा ओरैहाय बै हाबा जानाय हौवाफोरखौसो गथ' गथाय थानायफोरखौसो मेगन खेबनो मोनो नामा खानाय सानाय बोफ्लाव जाजोबनानै गन्थं आथिं आखाइ मेगन सौख्रुब जानानैहा खानाय सिनख्लाबनानै लाव मुरा खालामनानै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामजागोन मिथिबाय दानि जुगावथ' रावबो रावखौबो नाया डाइरेक्ट भाइरेलसो खालामना होयो इनिखायनो हाबुदान दंबाथाय साइड जानानै मोजां फरायनानैहा मोजां सेंग्रा साख्रि आला हाबा खालामनानै लाब गैया मालायनि जिबनखौ धंस खालामनानै आङो बयखौबो बुङाखै जाय बेफोरबायसा आखलाव थांगासिनो बिसोरखौसो बुंदों बिदिब्ला नायदो नोंथांमोना 3, 2, 1 बे आब'आ बिराद रागा जोंदों आरो गावखौ सिगाङाव गस्ला खान्दा ड्रेस खान्दा गाननानै भिडिअ बनायनानै बुङोमोननो मानसिफोरा दा माने गावाबो उल्था नुफिनबाय जाहैबाय आब'आ मानसिफोरखौहाय बिदि गाननाय दा आब'आ बिराद माने रागा जोंनानै बुंदों आरो गावखौ बुंनायनि थाखाय दा गावा बेलेगखौ बुंनो मोनबाय होननानैहा दा आब'आ मालाय दख'ना गाननानैसो भिडिअ बानायबाय थायोना बिराद रागा जोंदों आरो आब'आ मानो बुङोलै नोंसोरो बे आब'खौ बुंनाङाना बिदि मालाय बेलेग सेंग्राखौथ' गोसोथोनानै बे
जानानै बनायाखैना थाखा फैसा जानानै मालाय हाबा जानानै गावनि फुवानिफ्राय मालाय ड्रेस पाति बायनानैसो बनायदों खोनासंना ला बे आब'आ मा बुंदों दालाय माथो मोखांफोर गोदो आंखौ गस्ला गानो होनै भिडिअ बानायो होनै आंखौ रायग्राफ्रा मोख्राफोर दाना नोंसोरसो माथो बारानिफ्राय बारा फेथा फिसा माबा नुजाहां गाहायनि नुजाहां गोजौनि नुजाहां नोंसोरसो गानै दाना मानो भिडिअ बानायो मोख्राफोर आंथ' गानबावला नै आंहा आराम दख'ना गानै सामफ्रामबो भिडिअ बानायबावो मिथिबाय बुरबकफोर दा नोंसोरखौ आंहाबो रायनो मोनबायना जाव हौवाफोरा हिनजाव हाबा खालामबा मा होननानै बुङो आयै सना बिथर नोंनि अनगा आं रावखौबो नायनोनो हाया नोंखौल' नांगौ आंनो होननानै बुङो आव दाव खालायो जेब्ला बेलेग सिख्लाथिं ओरै मेगन खेबोना बिनि उनाव मा खालायो हिनजाव गिबियाहा फैबाथाय गेट आउट होननानै थिनहरो ओमफ्राय हिनजाव गोदाय फैबाथाय आयै सना बिथर फै आंदो बामजाफै होननानैहा लिङो नोंथांमोना नायना लादो एसे बिदिब्ला बे नानियाहा गावनि बयफ्रेन्डखौ लोगो हमनो लिंदोंमोननो ओमफ्राय दा बयफ्रेन्डआ बादा होबायनो दा माथा फाग्लि जानानै फान्थाव थाइसे लानानैहा ससियेल मिडियायावहा भिडिअ खालामनानै हगारबाय आरो बे बिनानावा ओरैबायसा मोजां हगारदों नोंथांमोना नायनानै गोसोआनो ओरै बारल'खांगोन आरोना सेंग्राफोराथ' ओरैबायसा बारल'खांगोन बेखौ नायनानैहा बिदिब्ला नोंथांमोना गब'खा खामारसिनो थाब नायदो लोगोफोर आरो जुदि मोजां मोनोबाथाय लास्टावहा लाइक खालाम दे सनाफोर आरो शेयार खालामना होबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ बेसेबाङावनो फोजोबनोसै आङो बारा गोलाव खालामबाय थाब्ला जुदि आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबाथाय प्लिज अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिब्ला बाय बाय